फिसाजोआ गोमाबाय बे माब्रै जानो मोनखो? मैयाहाय आसाफोराहाय मा होनो 11टा समायाव आंनि फिसाखौ टिटि बिजि थुनो लेंहरदोंमोन। ओमफ्राय आं लांदोंमोन बिजि थुनो। दाना बिजिखौ गंथाम थुदों बिसोरो, आगदाथिं मोनसे आथिं फारनैयावबो, ओमफ्राय मुलि मोननै दौदों। ओमफ्राय दिनैहाय आंनि आखाइयाव फारसेयाव, आगदाथिंजाय आथिङाव फारनैयाव। ओमफ्राय दिनैहाय आंनि फिसाया जिउ गोमाबाय। बिदिनो आंनि खै बोसोर जाखोमोन उन्दैया? 7 मास रानिं। ओरैनो नियम बायदि गंबेसे बिजि थुनांगौमोन? नियम बायदिथ' मास गंसेफोरानो जानाय नङामोन खोमा। आंनि फिसाखौ गंथाम थुबाय, थुखांनायनि उनावसो बिसोरो भेक्सिनबो थुबाय होननानै बुंदों। आंथ' थुयैनि सिगां बेबायदि खिथायाखैमोन, थुखांनानैसो मिथिबाय। बिदिनो 11:30 जाबायमोन। रुंसारि माब्ला जाखो? थैनाया माला? बिदिनो 12टासो समाय जाबायमोन खोमा। दहाय साननि 12टायाव। नङा, खबर होनानै आंखौ लेंहरबाय। ओमफ्राय बिनिफ्राय बिजिखौ खनथाम थुबाय, गंथाम थुनायनि उनावसो बुंबाय माबा भेक्सिनबो थुदों होननानै। औ, केसथ' होगोन। औ, होखाबायानोखा। आंनो सरकारनिफ्राय हाजासे सहाय नांगोन, मानोना आं आंनि फिसाखौ खोमानांबाय। जाम्फै बारनाय। हाबाया बेसे गोबाव सम? हाबाया 1 इयार बारबाय। बेनो नेवथोन फिसाजोमोन? बेनो। बे गोमानायनि थाखाय नोंथाङा दुखु खालामो? औ, खालामो। मानोना आंनि बेनो फार्स्ट फिसा। नोंथांनि नेवथोन फिसाजोनि रुंसारि सोरगोआरि जिउनि थाखाय इसोरनि खाथियाव प्रार्थना खालामो नामा? औ, खालामो। बेनि सोमोन्दै मा दुखु फोरमायनो लुबैयो? दा आंना दुखुआ बेनोदि बिदिथ' बिजियाथ' गंथाम जाया, 7 मास गथ'नि बिजियाथ' गंथाम जाया, जानायाबो मोननै पलिअ'आ। नियम बायदि गंबेसे बिजि थुनांगौ? नियम बायदियावथ' गंनैल'सो थुयोबा, गंनैल'सो। सानसेयावनो खनसेयावनो। आंथ' केसा बेनोदि आंनि फिसाजोखौ जाय थुदों भेक्सिन माने बे टिकाखौ बिनि सायाव एक्सन लानाय जागोन। आसाया थुनायमोन ना नार्सआ थुनायमोन? आंथ' बेखौ होननो रोंला। आंनि हिनजावासो लानानै थांदोंमोन नालाय फिसाजोखौ। आंथ' गारि सालायग्रा मानसि। नोंथांनि गामिया? आंनि गामिया जाम्फै बारनाय, क'क्राझार जाम्फै बारनाय। जाखांगोरा ब्रह्म।